बाक्सा जिल्लानि सुमुवागाथियाव गोमानानै थानाय सासे सुबुंनि गोथै देहाखौ मोनबाय। 35 बोसोर बैसोनि अजय दासनि गोथै देहाखौ नागिरै जोबथायाव बोखांनो हाबाय। मख'नो गोनांदि दिनै बेलासि समाव सुमुवागाथिनि दुखानमारा सुटियाव हरखाब गाग्लिनानै गोग्लैना दैयाव गोमानानै दंमोन अजय दासआ। बे गोमानाय खौरांखौ मोननाय लोगो एसडीआरएफ हानजाया दैयाव नागिरै अजय दासनि गोथै देहाखौ दिहुननो हायो। फारसेथिं अजय दासनि गोथै देहाखौ दैनिफ्राय बोखांनो हानायखौ नुनानै न'खरनि गेजेराव हाजासे गाबनाय आरो दुखुनि थासारिखौ नुनो मोनो। बरपेटा रडनिफ्राय अन्जे बसुमतारिनि खौरां। बाक्सा जिल्लानि सुमुवागाथियाव गोमानानै थानाय सासे सुबुंनि गोथै देहाखौ मोनबाय। 35 बोसोर बैसोनि अजय दासनि गोथै देहाखौ नागिरै जोबथायाव बोखांनो हाबाय। मख'नो गोनांदि दिनै बेलासि समाव सुमुवागाथिनि दुखानमारा सुटियाव हरखाब गाग्लिनानै गोग्लैना दैयाव गोमानानै दंमोन अजय दासआ। बे गोमानाय खौरांखौ मोननाय लोगो एसडीआरएफ हानजाया दैयाव नागिरै अजय दासनि गोथै देहाखौ दिहुननो हायो। फारसेथिं अजय दासनि गोथै देहाखौ दैनिफ्राय बोखांनो हानायखौ नुनानै न'खरनि गेजेराव हाजासे गाबनाय आरो दुखुनि थासारिखौ नुनो मोनो। बरपेटा रडनिफ्राय अन्जे बसुमतारिनि खौरां। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गोविंद बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75 जौखोन्दो रेहाय, 201 निफ्राय 250 सिम 50 जौखोन्दो रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25 जौखोन्दो रेहाय होनाय जागोन। जारागुरि गोविंद बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, सोशियोलॉजी, जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा करिकुलर एक्टिविटीज, कैरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिविजन क्लास, लोगोसे स्पोकन इंग्लिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 700227129 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in, इमेल ID govindcollege@gmail.com।